Hello everyone, welcome back to my YouTube channel. आं सनजना ब्लग चेनेल गासिखौबो फिन खनसे बरनाय थाबाय। लोगोफोर आसा खालाम गासिबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ। लोगोफोर देग्लायनि 2024 नि बे बोसोराव बयनिबो जिउआव मोजां फैगोनखौ आं मिजिंथिबाय। आंनि जिउआवबो मोजां जागोन होननानै आं मिजिंथिबाय। बिदिब्ला लोगोफोर जोङो दा गिदिंनो थांनो नागिरदों मोनसे जायगायाव। बहाथो थांनो लोगोफोर खाथियावनो एसे थांना फैनोसै सुक्लाय पार्कआव आरोना लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय। जों एसे बेरायना फैनोसै ना लोगोफोर। मा होनबावनो थांबाय थानोसै बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ जोबजासिम। जि बरिया नुखादों नै लोगोफोर सान्दुंजों सानजों बिबारा बारा गैला। गोसोआथ' नोङो उन्दुना था सोमिर मामाया गैया। फिसाला आब'नि फिसाला फैनानै दोङो नै। ओमफ्राय इबो थांनो ओंखारदोंमोन ओमफ्राय दा थांलानो। ओमफ्राय जों आन्था थांनोसै दा। बिदिब्ला नायलांबाय थादो थांबाय थानोसै। थाथ' दे। अबै हेपि निउ इयार मानो जानुवारिनि मोनगोन होनलाय है सेरे मोनलायाखै गोसान गैया सेरे मोनलायाखै सेरे मोनलायाखै जों आबैया निउ इयारनि लोगोफोर गैया दै लगायनानै आं दिनै थांबाय दाबै थांसै थांसै आदै थाङा इयो आं इनिखौ लिंदोंमोन थाङा इयो लोगोफोर थांनोसै जाबाया बन दानगासिनो अर सायनो थाखाय मोनाबा अर सायो नालाय गोजांनो बुरि मानसि ओंखायनो बन दानगासिनो बन नागिरगासिनो थांसै माथिंगा होगोन बाय बाय किसाया जोंनिया हाबग्रोबाय किसा हाय नै मायाव फैदो खिथा खारखाबायसो नै गेलेनोसो मोजां मोनसिगोन इयो दखान कमला दखान होलायलायदों मालाय मा? फैबाय Mana kau tu saya terus terus saya pasti lah yang saya kontrol. Ini saya jual semua. Biar semua. Kita kan? Kita biasa mah.
premisi berapa-berapa Sampai nama? So लोगोफोर जोङो नै पार्कआव मोनफैबाय ओमफ्राय जि हाल्लाखा लोगोफोर आं एसे दिन्थिनोसै नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना लोगोफोर बुंबाथ' बारा खोनानाय नङादां माने जि हाल्लाखा ओमफ्राय जों मिउजिकबो दामगासिनो लोगोफोर बेनिखायनो आङो जेबो बुंला डाइरेक्ट भिउखौ दिन्थिनानै होनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर रानि बिदिब्ला नायलांबाय थादो Hai aktris. Kau baru pakai jeung no? Pakai thai jeung tuh. Oh sorry. बियो बिनानाव मालाय खानैबो नै सियाराव पस्ट होगासिनो सोर गिदिर सोर फिसा नों गिदिर नामा नों गिदिर जोंना लोगोफोरा थांनो बाबाय निजोर न'आवनो बिबार खावना लांनो ओंखारदों बिसोरो गाइस नैबे खिथाना गोनांना सिरि बिबार खावना लांनो ओंखारदों बियो दानबासो जोङो दानि जाबायदे इयाव माबा जाबाय बेदर लाबोदोंमोन ए फंबाय फैयाखै बिसोर बिया फैदोंमोनलाय लोगोफोरजों मानसिफोरा नै गथ'फोरा जि गेलेनो मोजां मोनखादो आरोना
Dari logofor iman gobodo logo mondo college friend class friendनिफ्राय college friend जालांदोंमोन ओमफ्राय इमान बोसोर जाबायमोन दिनैसो लोगो मोनदों माबायदि मोनदों आंखौ लोगो मोननानै बिराद मोजां मोनदों मादि मोनदों बिराद मोजां मारै sih नाय बेबायदिनिसो इमान गोबाव जाबायना जाबाय एक बोसोर जासिगोन खोमा जों लोगो मोननाया इमान गोबाव दिनैसो लोगो मोनदों आयौ मालायसो साइस लोगोआ साइस जागोन ने अबा नंगौ हाय गाइस नामानो खोन्थो नोङो मा सुजुनाय हाय गाइस होनो ना आंनि चेनेलाव दे बोरै हाय गाइस होनो गारदों Iman kemudian, ayo saya video lawan dia tanya. Bye. Dari lagu per Iman kemudian lagu menda berat, kemudian mulai besar sampai mendini lagu mendin bajang nih. Pula, nuna. Terus angsa kan, nak bal dulu mana? Ay, nanya itu sih nama aku. Nanya itu sih ya. Nanya itu benda. Ay, bisa. Anu video enggak? yang benar aku bisa mendai Bisa menang di internet lag kayu. bisa kan nggak terus sampai dah Bisa menang di internet lag lagi sedang berat bisa menang sandeng hari nak. बयबो सापर्ट खालाम अननानै सनजना Iya, supportkan kalamtara angku guys. Angki viewers pada supportkan kalamtara nih. सापर्ट खालामलायनांगौ ना मेंनानै जना थाबाय लोगोफोरनि अन्थायाव जोंहा नि अन्थायाव जनायखाय माबा बगामाथि टाइप नांलायलायदो लाबो बिबार सिखावा बिबार खावनो ओंखारग्राया गा बिबार फुलिफोरखौ सिरि फुनानै लाङोमोन लोगोफोरा बिराद गिदिंबाय नालाय ओमफ्राय मेंनाय मोनबाय आथिं रोवनाय मोनबाय ओमफ्राय दा जोंनि अन्थायाव जनानै दोङो दसे थानानै थांनोसै लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौबो आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ माबायदि नांखो खोन्थाहरबानो जाबाय स' बिदिब्ला दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै स' बाय गाइस ओइ बाय लादो बाय गाइस उनाव लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट भिडिअआव 2024 नि फार्स्ट भिडिअआ आंनिया बेनो आरोना फार्स्ट ब्लगआ बेनो स' बिदिब्ला लोगोफोर बाय